हादोरनाङैनो महामारिया कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ भारत हादरखौ ताला बन्द फोसावनायनि गोहोमाव गोबां ओनसोलफ्राव गरिब नखरफोरनि सुबुंफ्रा गोबाङानो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नुनो मोन्दों। बे समावनो बिटिएडिनि सदर सहर क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरि भिसिडिसिनि बेंखनाव थानाय गोजाम तितागुरि आरो सेमगाव ओनसोलनि थागिबि गरिब नखरनि सुबुंफोरनो क'क्राझार सहरनि जाफुंसार फालांगियारि मनज मोसाहारि आरो बिथांनि अनसुलि बिसि सुमित्रा मोसाहारिया गं 105 नखरफोरनो 5 केजि माइरं, 2 केजि सिनि, 1 केजि जाग्रा थाव बायदि बायदि मुवा बेसाद राननानै होयो। जोबोद मोजां पदक्षेप बे नोंथांनि बे खामानि मावनाया। जिहेतु 24 सान लकडाउननि समाव नोंथाङा गरिब दुखियाफोरनो हाजिरा मावनो जाग्राफोरनो माइरं रानना होदों। दिनैहाय बेसेबां नखरनो रानना होदों नोंथाङा? आङो दिनैहाय 101 नखरनि गोरिब मानसिनि थाखाय राननो आखायाव आखाइ होदों आरो 21 दिन लकडाउन जानानै बिसोरो न'आवनो थानांनानै खामानि मावनो मोनैनि थाखाय आङो बिसोरनि खस्थ'खौ नुनानै दिनैहाय आङो बिसोरो जाहाथे बेजों गभर्नमेन्टनि लकडाउन पालन खालामनो थाखाय आरो नियमखौ मानिनानै सोलिलांनो थाखायनो आं बिसोरनो जाखिनि अनसुंथाइ होनो हायो बेखौ लानानैनो आङो दिनै बे गामियाव आङो राननानै होफैनाय जाबाय। न'खरसेयाव आङो माइरं 5 केजि, दालि 4 केजि आरो 1 लिटार थाव आरो 1 लिटार संख्रि बेखिनिखौ आङो आंनि तरफनिफ्राय जाखिनि हायो अनसुंथाइ होनो आवगायनानै आं होफैनाय जाबाय। गामिनिफ्राय कन्ट्रेक्टर स्पेसियेल बिथां मनज कुमार मोसाहारिया दिनै जोंनि गरिब दुखिया हाजिरा मावग्राफोरनि थाखाय बिथाङा दिनै अनसुंथाइ होफैदों। बे अनसुंथाइखौनो दिनै जोंनि रायजो राजाया गनायनानै लानानै बेखौ आजावनानै लानाय जाबाय। बेसेबां केजि माइरं होदों आदै? बेवहाय होदों बिथाङा 5 किल' आरो दालि 1 किल', थाव 1 किल' आरो संख्रि 1 किल' होदों। गोजोननाय मोनदोंना? बिथांनि जानाखि जोंनि गरिब गुन्द्रा जों दुखुथिया मानसिफोरा बेनि कर'ना बेमारनि थाखाय जानाखि कर'ना बेमारनि बन्द' जागासिनो दं। दा बेनिखायनो बिथांनि बे अनसुंथाइ मोननानै जोबोद जोंनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोननाय थाबाय।